गिबियाव BN बड' निउस चेनेलाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे दुखुनि खौरां। BKWSCनि EM अमिय कुमार बसुमतारीनि अनजालि बिसि, गवालपारा जिल्ला दुधनৈ हालामनि दुबदुरा बिखालि जौमा फरायसालिनि लोगो बिबुंगिरि डक्टर सम्भाबती खाख्लारिया गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव ब्रेन टिउमारनि फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया फुङाव जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि बर' माहारिनि थुनलाइयारि बिथिङाव गोबां बिहोमा होबोदोंमोन आरो आइजो माहारि जौगानायनि सायावबो गोबां खामानि मावदोंमोन। बिथां डक्टर सम्भाबती खाख्लारिया मोनसे समाव आइजो अनसाय आफादनिबो गोख्रों दैदेनगिरिमोन। मोनसे गोजोनथाव खौरां। जरहाट स्टेडियामाव खुंफुंजानाय 57थि ATPA सेल्फ फुटबल टुर्नामेन्ट फाइनाल बादायलायनाया मेरियानि साब स्पर्टस एसोसिएशननि हेंथायै इउनाइटेड चिरां दुवार FCआ 2 गल सोनानै देरहासार जानो हादों। सासे बर' आइजो गोमानानै दङ। थांनाय 9 एप्रिलनि फुंनि 6 रिंगासो समाव गवालपारानिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव मनमती बर' मुंनि आइजोआ दासिम न'आव सफैफिननो हायाखै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर फुबनावकाटा गामिनि अनिल बर'नि आंगो बिसि मनमती बर'आ थांनाय 9 एप्रिल खालि गवालपारानिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव गुवाहाटीनि जालुकबारियाव ओंखारनायनि उनाव दासिम जेबो खौरां गैया। लोगोसे बिथांनि फना सुइच अफ जानानै दङ। अनिल बर'आ बिसि मनमती बर'खौ नागिरगासिनो दङ। बेनिखायनो मनमती बर'खौ सोरबाफोर बहाब्ला नुसनबायोब्ला खौरां हरनो खावलायहरदों। मबाइल नाम्बार 6001052717। गुबुन मोनसेबाव 6003611889। बिटिआर हालामनि मोनसे गोजोनथाव खौरां। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारजों थांखि लाजानाय CEM सुपार 50 निफ्राय गासै सा 29 फरायसाफोरा APSC आनजादाव सायख'जादों। हाबा जाखानाय गथ' गोनांखा हिन्जाव आरो हौवा खारनानै दङ। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि 2 नं जामुगुरि गामिनि बिफा लहित नार्जारिनि फिसाज्ला रनेन नार्जारि 45 बोसोर बैसोनि बे समावबो गुबुन हिन्जाव लाना खारदों। नखरा फोरमायनाय बादिब्ला रनेन नार्जारिया 2 हिन्जावबो दंखायोमोन, लोगोसे 7 गथ'बो दंखायो। मिथिनाय बादिब्ला सानैबो गंसे गामिनिखामोन। हिन्जावनि मुं आनलि नार्जारि 30 बोसोर बैसोनि, हौवानि मुं कामाख्या नार्जारि। हौवाया फोरमायनाय बादिब्ला गावनि हिन्जावखौ गावनो नांफिनगौ, लोगोसे बिहाबो 3 गथ' दंखायो। बेनिखायनो गथ'फोरनि मोखांखौ नायनानै हौवाया गावनि हिन्जावखौ नांफिनगौ। लोगोसे रनेन नार्जारिखौबो गावनि 2 अनजालि बिसिया 7 गथ'फोरनि मोखांखौ नायनानै फैफिननो खावलायदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों रायजो राजाफोरखौ। जानबुं अनजिमा 6001958621 6002170472। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।